खुलुमबाय रायजोफोर दिनै जोङो ओरैबायदि गामि गंसेनि बाथ्रा रायलायगोन जाय गामियाव प्राय 70% हिनजावफोरानो निजिनि देहाखौ फानो बिबो 200 रांनि थाखायनो ओरैबायदि गामिनि बाथ्रा रायलायगोन जेराव गावनि फिसाजोनि थाखाय निजिनि बिमा बिफा बिदायानो कास्टमार लिंनानै लाबोयो गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो खावलायहरबाय आरो आंनि गोदान भिडिअबो बरायबाय बावहरनाय थाबाय नोंथांमोना जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो थायो थ'थ' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै एक्चुअली एमपि नि माने मध्य प्रदेशनि थाइसे जायगा मनसर होननाय बेयाव गोबां बिदि फिसा फिसा गामि दोङो जेराव प्राय हिनजावफोरानो बेफोरबायदि देहा बेपार मावो आरो बि माने न'निफ्रायनो एलावखा सोरहाबा जुदि फिसाजो जोनोम जादोंबाथाय जुदि एसे देरबोदोंबाथाय बेखौ सिगांनो सोंनाय जायो जे नोङो हाबा जानानै थांगोन ना जोंहानि न'आव थानानैनो बेफोरबायदि बेपार मावगोन आरो जायफोरा हाबा जानानै थांनो माने इच्छा बिसोरो बेफोर खामानिखौ मावाबाबो जायो नाथाय जायफोरा हाबा जानो गोसो गैया न'खौ नायनो गोनां जायो बिसोरो हाबा जाया आरो बिदिनो माने निजिनि मोदोमखौ फाननानै न'खरखौ सलायनो गोनां जायो आरो बे जुग जुगनिफ्रायनो सलायगासिनो दोङो आरो बे माने स्टार्टिंआ माबोरै बे गामियाव बेफोरबायदि रुल्सआ स्टार्ट जाखो माबोरै बे गामियाव गासैबो मानो बेफोरबायदि खामानि मावो बे गासैखौबो नोंथांमोना मिथिनो मोनगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था एक्चुअली बहुत बोसोर सिगां थाइसे जायगायाव माने सिखाव जादोंमोन आरो सिखाव जानायाव बेफोरबायदि बै गामिनि न'खरसे मानसिनि सायाव माने दायखौ खोलैदोंमोन जे बैसानो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हागोन नङाबा रावबो मावाखै बेखौ आरो बिदि बुंनायाव माने पुलिसफोरा फैनानै बिसोरनि न'खराव थाङो आरो न'खराव थांनानै गासैखौबो एरेस्ट खालामनो नाजायो आरो बुङो जे नोंसोर माथो बिसोरनि न'खरनिफ्राय सिखाव मावदोंमोननो सब खावनानै लाना फैजोबदो होननानै बिसा केस होदों आरो बिदि रायलायबाय थानायावनो बै पुलिस इन्सपेक्टरनि नोजोरा गोलैयो बिसानि फिसाजोनि सायाव आरो फिसाजोनि सायाव गोलैनायाव इन्सपेक्टरा बुङो जे नोंसोरखौ आङो हेगारजोबना होगोन नोंसोरखौ आङो एरेस्टबो खालामा नाथाय बै नोंसानि फिसाजोखौ आंनो हरसेनि थाखाय आंनि आखायाव गथायनांगोन आं गाबोन फुङावनो लाबोनानै होफैफिनगोन आरो बिदि बुंनायाव दा उपाय गैया न'खरनि गासैखौबो एरेस्ट खालामजोब्बायबा दा गावनि फिसाजोखौ माने गोसो गैयाबाबो हरनो गोनां बाध्य जायो आरो बिदिनो बिसानि फिसाजोखौ पुलिसा लाना थाङो लाना थांनानै अखानायै फुङाव लानानै फैफिनो आरो बिनिफ्रायनो बिसोरना मोनसे माने गोसो सिङाव जाबाय जे फिसाजोफोरासो न'आव जायखिजाया बिपद फैबा जायखिजाया खैफोद फैबाथाय फिसाजोआसो जोंखौ बासायदो आरो फिसाजोआसो जोंखौ बासायनो हागोन आरो बेनिफ्रायनो बै दिननिफ्रायनो खोनानो मोननाय बायदिबा बै जायगानि बोराय बुरैफोरा बिदि बुंनाय बाथ्रा बिथांमोना जि बुंदों आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों बे दिनखालिनिफ्रायनो बै जायगायाव बेफोरबायदि रुल्सआ माने सलायगासिनो दोङो जुग जुगनिफ्रायनो खानदाननिफ्राय खानदान गासैबो बिदिनोखा जायफोरा हाबा जायो बिथांमोना बेफोर खामानिखौ मावा आरो जायफोरा हाबा जाया बांसिनानो बेफोरबायदि खामानिखौ मावो आरो लोगोसे हिनजावफोराबोसो गथ' गोनां जाथो बा फिसाला गोनां जाथो फिसाजो गोनां जाथो हौवा गोनां जाथो गासैबो बे खामानिखौ मावनानै बिसोरनि न'खरफोरखौ सलायगासिनो दङ आरो बिनि उनाव मोनफैयो बै जायगायाव सासे खोब मोजां एसपि आइपिएस अफिसार आरो बै फैनानै न'खर न'खर सुबुंफोरखौ माने खोन्थायो जे बेफोर खामानिया मोजां नङा नोंथांमोना फरायनांगौ फरायबाथाय फरायनायाव गोबां माने ताकत मोनो सक्ति मोनो गोबां गेदेर गेदेर मानसि नोंसोरो जानो हागोन आरो गोबां खामानिबो नागिरना मोनगोन बेफोर खामानिया मोजां नङा दा लासै लासै बे जायगायाव माने एसे मोजां जाबोदो गोदोनिख्रुइ गोबां मानसियानो सुबुंफोरानो गारहोलांदो बेफोर खामानिखौ नाथाय दाबो दं नोंथांमोना दाबो थाङोबाथाय बे गामियाव माने मा खालामो बे गामियाव एक्चुअली न'खरनि मानसिफोरा थांनानै हाइवे जिङाव मोनाबानो हाइवे जिङाव थांनानै
जि गारिफोर फैयो ड्राइभारफोर फैयो बिसोरखौ टर्च सुनानै सिगनेल होयो आरो बे जायगायाव बयबो मिथिखागो जे बेफोरबायदि मोनो होननानै आरो बिदिनो ड्राइभारफोरा थांनानै सोंहैयो मा दाम मा खोन्था मा रखम आरो बिदिनो बिदा फंबायफोराबो आरो लोगोसे निजिनि बिमा बिफायाबो कास्टमार लिंनानै लाना फैयो न'आव आरो जायफोरा बिमा बिफाया थाङा बिसोरना निजिनि फिसाजोआनो देलायनानै बै लामायाव गसंना थाहैयो टर्च लानानै आरो टर्चजों सिगनेल होयो लोगोसे जायफोरा बिदि इच्छा थायोना गोबां मानसि दोङो बेफोरबायदि खामानि मावो बिसोरो गारिनिफ्राय ओंखारबोनानै दाम दर खालामो आरो जायखौ पसन्द बेखौनो लानानै थांनानै गावनि इच्छाखौ माने पुरा खालामो जायखिजाया भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहर लोगोसे बे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय जे जोंनि इन्डियायाव बेफोरबायदिबो गामि दं बेफोरबायदिबो मोनसे जाथि दं जाय जाथिया बेफोरबायदि खामानि मावनानैनो दिनै जुग जुग जाबोगासिनो दोङो दा लासै लासै मोजां जाहोलांदो आरो आसा खालामो बेफोर खामानिया लासै लासै जोबलांगोन आरो मोजांबो जालांगोन बिथांमोना आरो नोंथांमोनखौ खनसेबाव आरो खावलायहरबाय आङो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गासैबो आलो गोजोन था रंजा खुसि था गोजोन्थों।